Yes. Good morning everyone. Welcome back to the channel. Asa khalamo nोंथांमोनहा मोजाङैनो दङ. नै नानिनि क्लासा स्टार्ट जानोसै. ओमफ्राय Say good morning, Meher. Good morning. ओमफ्राय मोनसे खबर मोजां ना गाज्रि किन्तु बे मोनसे मोजां मुवानो गभर्नमेन्टआ पुरा ट्राभेल रेस्ट्रिक्शन्स को बन्द खालामबाय बेंगलुरुनिखौ अफ कोर्स बियो दस्रा स्टेट्सआवबो अप्लाइ जागोनदां किन्तु बेंगलुरुआव नो रेस्ट्रिक्शन क्वारेन्टाइन गैला प्लस नोङो जेबो गभर्नमेन्ट पर्टेलाव रेजिस्ट्रेशन खालामनांला प्लस नोंनाव आखायाव स्टाम्प बुला नोङो जेरावखि थाङा थांनो हासिगोन आरोखि बे मोनसे मोजां मुभबो गाज्रिबो बुंनो हायो बे समा जाहैबाय एसे पिक टाइम थ केसेस बारायनायनि किन्तु गभर्नमेन्टआबो बिसिबां खालामबावनो दा मानसिफ्रा गाव गावबागाव बुजिनांसिगोन ओंखायनो दा हगारबाय दा फ्री wherever you want to travel नों थांनो हासिगोन जेबो रेस्ट्रिक्शन गैला देलै नानिना क्लासा स्टार्ट जासिगोन भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि नोंथांमोनहाबो नायलांदो दे Guru Brahma, Guru Brahma, Guru Vishnu, Guru Vishnu, Guru Devo, Guru Devo, Maheshwara, Manishwaram, Guru Sakshat, Guru Shakshat, Parabrahma, Parabrahma, Tasmai Shri, Tasmai Shri, Guruve Namah. Guruve Namah. Now I request everyone kindly take your seat. यस के बाद You can unmute. E. सुपर Yes, sir. Okay, children, you all write T after you, right? यू U. V. सुपर कैसे भी Now लिखना see, you all can Pick see three ऐसा ना the आपको pictures मालूम है also, so you can learn the beginning sound also. See, goat. वी वी So, वी वी G for हाँ goat. नीचे से सुपर डब्ल्यू W X. Okay, no issues. Vihan, you can answer now. N after which letter will come? आर R N S. after which letter? यस यस ओ No, N after baby. N after. Bye everyone. Bye. We'll see you tomorrow. Okay? बाय बोलो कौन सा कट करना वो लाल वाला दबाओ चलो लाल वाला ये रेड वाला Bye. वन मोर टाइम Bye. इसको नहीं चाहिए खत्म फिर से क्लास आ जाएगा फिर और क्लास करना नहीं है नहीं वन मोर टाइम क्लास करेंगे नानी ना क्लास जोब्बाय ओमफ्राय आंहा लोगोसे खामानि खालामगासिनोमोन मेरा लैपटॉप का चार्ज चला गया अच्छा आपको चार्ज चाहिए चार्जर चाहिए हाँ कुछ मेरे को करने के लिए चाहिए ओके माँ ओके ओके अभी वन बनाना एंड मिल्क इसके बाद खेलेंगे ठीक है ठीक है नहीं खेलते हैं आइस में लग रहा लगाऊं ठीक से वापस नहीं ठीक से लेकिन क्या हो रहा है इधर तो मेरे को क्या वो आपका बाल लग रहा है इसमें Lost or I was found, nothing ever in between, shedding tears or जोंना नानिया होख्लायगासिनो हारसिंनो वीडियो में मत दिखा ओके ओके नैले रायजोफोर मोनजाबाय दिनै जेबो गैथ्रा सले रुटि थाइबें चार्ज ओमफ्राय नानिना मोनसे दंफायो गुफुर गुफुरनो दामानि अमा जानो लुबैदों ओमफ्राय मैया अनलाइन थांनानै मोनसे कमिउनिटि दं बेंगलुरुनि अमा लाभार्स एक्चुअली पग लाभार्स बेयो बेंगलुरु पग लाभार्सनि कमिउनिटि दं मोनसे बेयाव थांनानै कुवेश्चन हैबाय आं मुफाय आंनो मबेनिफ्राय डेलिभारि जानो हागोन होननानै साजेसन ओमफ्राय मोनसे एमजि र'डआव मोनसे मोजां दखान मोनदों दा बेनिफ्राय दानज'बो खालामनो हायो आरोखि बिसोर न'आव फैनानै होफैयो बे सप्तायावथ' अमा होख्लायखानोसै आं मोजांनो आगोलाव जे जायगानिफ्राय बिहरोमोन बे गैलाबो नालाय ओंखायनो दा गोदान जायगा मोजां जायगा नागिरबाय न'आबोथ' ओरैनो फिसा फिसौ दंलाबायो किन्तु मबेनिफ्राय फैयो अमाया सर्सखौ मिन्थिया ओंखायनो बायामोन जोङो दा बेनिफ्राय बिहरनो हासिगोन होख्लायनोसै अमा खारि अमा एवनाय बे विकेन्डआव नानिया नायनोसै नानिया रागा जोंब्रबदों एसे माबा मा होनोमोनलाय
गावनि फन नायनो मोनोनि ओंखाम जानायाव दा माने बन्द टिभि लैपटॉप फन गासिबो बन्द ओंखाम जानाय समाव देलै रायजोफोर जागोदिनि ओंखाम उखैबाय गाज्रि दा मोनसै दे दा माने नानिया गावखौनो मोनाबाथाय रागा जोङो पारुनो आदार किधर है बुलाओ आजो आजो न'नि थाखाय एसे खरस बिहरदोंमोन नै बायराफ्राव थांनो बाबाय अफिस गोनाङावबो बेसेबां थांबाय थानो ओंखायनो न'आवनो बिहरबाय डास्टबिन फिसानो एसे नानिया नै जोंना बिराद मोजां मा खालामदों दे आंबो मिथिया कि नानिसो मिथिगौ क्या ये बॉडीगार्ड का घर है इतना बड़ा बॉडीगार्ड का घर है इतना बड़ा इतना बड़ा बॉडीगार्ड भी उससे बड़ा है उसके घर से ऐसा क्या वाह मीनू ने तो बहुत अच्छा बनाया ये वेरी नाइस यू लाइक इट कौन है इधर ये किसका हैंड दिख रहा है ऐसा किसका हैंड देख रहा है मीनू छोटा छोटा बोला बरे तांग राइजे पर बैठे तो राइज पर मोजां ने मुजांडी नानी आं दिनै एकदम लेजि खा लेजि नानियाबो सोलायाखै जेबो आंबो जेबो सोलायाखै दासो दुगैनो नागिरदों एसे एसे बायहेरायाव थांनो ओंखारदोंलै न'आव जिराय जिराय बाथारबाय एसे माबाफोर चुटुर पुटुर जानानै फैदिनि बायहेरायाव नायनोसै मा मा मोनजायो मम' जानो लुगैदों मम' जाहैनोसै ओइहाय दखाना खिन्थु थांनाय नंला गारियाव लाबोनानै जानोसै बांद्राय बिराव जाजाया मैं लेके आता हूँ हाँ मीनू बाय बेंगलराव जुदि मम'फोर जानोबा बेफोरबायदि फिसा फिसा दखानाव फै हटेल गिदिराव थाङोबा नामल' टेस्ट जेबो गैया कहाँ से हो भाई आप मैं नेपाल से हूँ नेपाल से हो क्या नेपाल बावनो जाफैयो जों फैबाथाय एखनबा दखानावथ' जायासै नै गारियाव मैं देखकर मैं ऊपर बैठा हूँ कैसा है तेरा ठीक है वेरी कोल्ड नै दाख्लैहाय नानिनो क्ले लांनाया बेसेबांबा बकवासमोन नै दिनै एसे मोजांखौ लाबाय नायनायसै माबायदि बियो देखा मैं इधर हूँ ये लो ये आपका क्ले Thank you. रखो Why are you getting out? आई एम नॉट गेटिंग आउट पापा Why you नै opening the mouth? डमिन'स सफैबाय जोंना दिनै बेनोसै आबां जाबां जानाय जासिगोन दिनै हो मेहेर यु लाइक डमिन'स नोमबा देलायबाय जोंथ' थाङासै नानिजों आंजों गारियावनो जिरायबाय लायनानै फैथोंसै आबां जाबां जानाय जाखासिगोन दिनै डमिन'स मीनू को क्या खाना हाँ देखो मेरा पाँव पोंछ रहा है ओह वेरी गुड इनू को क्या खाना है बताओ जल्दी से मामा माई मालूम नहीं देखो कैसे ड्रॉ कर सकते हैं इसके पीछे देखो ये क्या ड्रॉ कर सकते हैं देखो जोकर जोकर पार्सल लाखांबाय दे न'आव जाहैनोसै मामी रेस्टुरेन्टाव जानो होदोंमोन खिन्थु उन्दैफोर गोनांखाय माबालालै न'आव थांनानै जाहैनोसै आरामसे नै बेखायनो आराम पार्सल खालामनानै लाबोबाय सेकेन्ड स्टेज Got no one to stick around. ऑरेंज बायहेराफ्राव फैबाथाय एसे गोसोखौ मोजां मोनो बेलासिफ्राव फैनांगौ बिदिनो एखनबा कैसा है हैं मस्त है नोंलाय रायजोफोर बायहेरानिफ्राय ओंखाम लाबोबाय दिनै एसे पिज्जा जानो लुगैदोंमोन ओंखायनो पार्सेल खालामनानै लानानै फैबाय दा बेखौनो एसे जानोसै मोनायावथ' ओरैनोबो बांद्राय जानो हाखाया नालाय ओंखायनो एफा जानानै थानोसै देलाय रायजोफोर होमबालाय दिनैनि भिडिअखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन नोंथांमोनहा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव until the next one take care bye bye बाय you want to say नो huh नो good night ले दे रायजोफोर